दसेखौथ' सागाबसे सफैनो हायो बोरायो मा बोरायनि सायाव अननाय गैयालै बे बुरिया बा गोदान लागारगारगोनलां ओइ बुरि बुरि मा जाखो बोराय मा जाखो हा माखौथो इसिबां रोनाव ओंखारखो अखा हानायावलाय एसे खस्थ' हालेवदों खदाल जावदों खमसे खमथ' सा एसे हैनो हायो बोरायनो अननाय दंब्लासो होद फस्थायगोन नोङो फस्थायगोन आंथ' गोबां फस्थायखाबाय नोंखौ लानानै हाल्ला आंबा दसे उन्दुनो ओंखारनानै उन्दुबायदों फै खुगा दं होननानै बारा बुखिबाय दाथाहाय रागायानो दोहो दोहो मोनलायखादों आं बेबायदि अखायाव गोजां दोगोनो हालेवनानै खदाल जावनानै आं साखाबसे मोनलोङाबा बोरै जानोलाय बुराय होद माबायदि बुरै मोननांगौ माबायदि बुरै मोनखोब्रा आंलाय रागायानो हामथार खालाम आयै गसाय मा खाफाल जानांगौ मा खाफाल जाखो रायबाय थाखादो बोराय आंखौ रायबाय थाखादो आंहा खर' सानानै दसे उन्दुदोंमोन जि फाग्ला बायदि रोनाव फैबाय थाबाय नायगोन बुरिया नोंखौ नायगोन गाबोन आरो आंनो सागाबसे फैयाब्ला दुब्लियाव आइला आं दा हैगौमोन ना नोंखौलाय सोरथो फैनानै थाफैनो होदों आं दसे अखा गारथों होननानैसो थाथ'दोंमोन बबेनिबा आजां गाजां फैनानै बखिलाबायफैनाङाहाय नायथारगोन आं बे बुरैखौ गाबोन साखैना हैया जै हैया गाबोननि गेजेरावनो नोंखौ गारगोन आं गोदान हिनजाव लानासो गारगोन आं गोदान ओरै गुफुर गावदांदां महर गोसाखौ नायनानै लादो एबार दे आखल गोनांखौ नायनानै लादो दुब्लियाव खामानि मावहैबा साहैबाय थाग्रा बुरिखौ दे ला आइया बाराखौबाथाय गावखौनो खाब मावथि मोनदों बे गोबाव दिननिफ्राय दिनै बोरैबा दुब्लियाव थांसननानै अखा सिजाना फैबाय साखाबसे हैयैखौनो आंखौ जि बखि फैबाय बे दिनै ओइ दालाय बुरि सेरथा मावग्रा मानसि मावहैबाय थाथारदो आं हैनो रोङा आंहा साहैनोबो सोलाबा अलसिया मानसि आंहा देनां बै मोजांखौ नायना लाबा हिनजाव गदायखौ लाबाथाय बेनो साहैबाय थाथोंसो नोंनो दे बोराय दे नाङाहाय आंनो बिदि बोरायखौ गारबाबो अरजाथारा थाब नांगौ उन्दुनोसै आं खाथि बोरायदों नांगाबो थानानै आंहा लेखा गोदान हिनजाव लानासो गारगोन आं गोदान उन्दुनोबो खहाबखालै आङो बे बोरायनि थाखायनो उन्दुब्लाबो गोजोननायानो गैले ओइ सनास्रि आइ हा बबेयाव थांलायखो बेलाय सनास्रि आइ मा जाखो आयै मा खालायदों नोंलाय बोरो मानसिया मा खालायदों आयु नों बेयावसो मोसाखुमाबाय थादों आइ आं आरो दहयनो बहा थांदों होनना नागिरगासिनो फै नोंहानो सानसे फुदुंना होफै आंहाबा सिं सानायानो थानो हाथारला